मानसियानो बोराय हौवाजों लाइन मारियो बा बिसोरजोंनो हाबा जानो थाङो दा रावबो साख्रि गैया होनबानो हाबा जानो नागिरा जोंफोरजोंनो जेनेबा गोबांथार मानसिया सोङो मा मावो साख्रि दंना गैया बेसेबां खामायो बेखौसो सोङो बेरायनो जानो लोंनो देखायनो नाजा खस्थ' बे इजि मानि नङा हरसे थांबाय 50,000 बा 1 लाख मोनबाय बिदि नङा गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ दिनैनि टपिकआ एसे आलादा जागोन भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव आदा आलफ्रेड खुलुमबाय खुलुमबाय फुरा आंनि रसखौ एकदम सेबै दिरुन जोबथारसिगोन नामा नोंलाय लासै लासै बेवहायबो नङा आरो फैबावगोन एन्डआवसो फैगोन सेबनाया आदा आलफ्रेड जों सानैखौ दा सेंग्राफोरा ओरैबायदि सोरबा माने इन्टारेस्टबो मोनो जोंहा सिंगोल जमा थानांगौ सोरबाया बुङो बिसोरो हिनजाव मोननो रोंला दा आदा आलफ्रेडनिया मा जुलि जानो सानदों ना सानाखै जुलियाथ' सानसे नङा सानसे जानांगोन नङाबा बोराय समाव सोर नायगोन जोंखौ इसोरा सोरजिनानै होखादों माने मोनसे जेनेरेशननि उनाव मोनसे जेनेरेशन जोलै बारायहोनायनि नाथाय नोंथांमोनहा जुदि ब्रह्मचारियाबो जानानै थानो हायो जेनेबा हिन्दीनि सोदोब जाहैबाय ब्रह्मचारिया माने ससियेल सेवा बेफोरबायदिनि थाखाय नोङो मोनसे अर्गानाइजेसन मोनसे ग्रुप दानांगोन जेनेबा अखन्डा पार्टी मोनसे ससाइटि थायो नालाय माने बोरायबाबो बुरिबाबो नोंखौ नायलांबाय बैसोर बेबायदिनो आरो रिसाइकेल दा जोंहाथ' जेबो ससाइटि अर्गानाइजेसन आफाद गैया नालाय जेनेबा जुदि जों ज' बेबायदिनो अखन्डा पार्टी मोनसे ससाइटि थानाय मोनबा जोंबो लायालासिनो थानो हागौमोन आरो मा होनबा जों बोराय जायोबा बे जोंनि इयुननिया जोंखौ नायलांबाय आरो बिसोर बोरायबा आरो गोदान इयुननिया जालांबाय जेरै जोङो नान्स प्रिस्ट थाया होमबा जेरै बै ख्रिस्टियान मिशनारिस फर एग्जाम्पल बाबा रामदेबमोन ओमफ्राय मेरला दं बेबायदिनो ना सातगुरुमोन बिसोर मोनसे अर्गानाइजेसन जाबाय बिसोरखौ सेवा खालामग्रा गोबां दंसै आरो बिसोर माने टेनसनानो गैया नाथाय जोंखौ दा सेवा खालामग्रा रावबो गैया उफाय गैया सानसे नङा सानसेल' जोङो लाखाथारनांगोन जोंखौ बिब्दि बुङो बोरायबाय सोरबाया हिनजाव मोनला हाबा जानो रोंला गोबां बुङो दा जोंनि बर' समाजाव ओरैबायदि जानानै दङ दा बुङोब्ला फंबायमोना गाज्रि मोनगोन फंबायमोन गाज्रि मोननाङा जों जाहाथे जानाङा खस्थ' मोननाङा जों बेनि थाखायसो भिडिअ बानायो दा गोबां दा सासे मानसिया संसार जानो गोनांब्ला मायबा मोनसे केपिटेल सिकिउर जानांगोन बानायग्रोनानै लानो हानांगोन बा केपिटेल थानांगोन दिनै जोंनि गथ'फोरा बुजिस्लाबनाया बेफोरबायदि दिनैनि उन्दै लाइमोनफोरखौ जानायाथ' जानानै थांबाय जोंखौ गाज्रि मोननाङा जानाया जाखांबाय जानायखौ जों जेबो खालामनो हाया दा फैनो गोनांफोरा फैनो गोनांफोरनि थाखाय आदाया मा सानो उन्दै बैसोआव संसार जानाय 20 बोसोरनि सिङावनो थाइसेबो फैसा गैयालासिनो संसार जानाय बेनिफ्राय मायबा मोनसे बानायना लानानै 25 बोसोर 30 बोसोराव संसार जानाय आदाया मा मोजां बाथ्रा बुंनो सानो फंबाय बिनानावमोननि थाखाय बेयो जोंनि ससाइटियाव बिराद गोनांथि जानानै दं मानो होनबा जोङो नुबोगासिनो दं स्पेसियेलि गामि गोथौ ओनसोलनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर क्लास 8, 9, 10 फरायनाय लोगो लोगो बिसोरो गोसोआ बोरनाय बायदि आरो आं नोंखौ मोजां मोनबाय थैथां नोंखौनो जुलि जाथारनोसै बे आरो जागासिनोबो दं आरो सोरबा मोनैनि थाखाय सुइसाइडबो खालामनानै थैनायखौबो नुबोगासिनो दं खोनाबोगासिनो दं आजिखालिथ' ससियेल मिडिया जाबाय नालाय लगे लगे ओंखारो ससियेल मिडियाआव नुबोगासिनो दं आरो दा नोंथांमोनहा जुलि जानायनि सिगां साननानै लागोर जेनेबा मोनसे इमोशन कानेक्सन थायो बा सोरबा माने बै गावनि लुगैनायनि थाखाय थाब जुलि खालामो बे लुगैनायाथ' मा दसेल' मेबि नोङो इन्जय खालामगोन 3 months 5 months 6 months मेबि 1 month हिन्दीआव बुंनाय दं प्यार से पेट बर्तानी होननाय आरोना नों मोजां मोननायल'जों नोंना उदै बुङा मेना जाहैबाय थांनानै थानाय गावनि उदैखौ सुफुंनायासो बिराद इम्परटेन्ट नों मोजां मोननायालाय नों सोर आं सोर नों दानो साला बेहाय ओंखाम रसा फोनांनानै दोननाय जानो नोंनि मोजां मोननायाबा थांगोन आं मारैहाय आंनि उदैखौ बुंहोनानै लानो हागोन बेखौसो सानग्रोगोन नंगौना नङा बेनि थाखायनो जोङो गावखौनो गाव माने सिकिउर खालामनानै लाग्रोनो हानाया मोजां माबा मोनसे खामानि सोलोंनाय आखाइनि खामानि स्किल बेफोरबायदि ना जेब्ला नोंहा खामायनायनि सर्सआ फैबाय एटलिस्ट खमसे खमबाबो माने जाहोनो हानाय बेफोरबायदि समा फैबाय होनबासो आङो सानो मानि
जुलिखौ जानांगौ नङाबा नोङो जुलि लाबाय गैला नोङो हिनजावनोथ' नोङो दख'ना बायना होनांगोन आजिखालि बे दख'नाजोंल'थ' जाला बायदि बायदि रोखोमनि सेन्देल दं जुथा दङ जोमग्रा दङ हो ओमफ्राय सिन' पाउडार लिपस्टिक मा बिउटि पार्लाराव लांनांगौनो खानाय बोजानांगौनो खानाय हानांगौनो मेगन मुसुफ्रा पार्मानेन्ट ओरै माबानांगौनो ओमफ्राय क्रिमफ्राबो मोनानि आलदा साननि आलदा दुगैनायनि आलदा बेफोरबायदि जोब आरो होमबा बबेजों होनो हागोन ओंखायनो दा आजिखालि नुदों नों आंनो जेबो होनो हायासै होननानै सोरबा कन्ट्रेक्टरफोरजों सोरजोंबा फैसा गोनांजों सोरबा बिजनेसमेनजों ब्लड खालामबाय अर लायै बेरायनानै इन्जय खालामगासिनो दङ बेफोरबायदि दा माखासे खारनायफोराबो उन्दै बैसोआव हाबा जानाय बेफोरबायदियानो मेक्सिमाम खारदों नामा मा सानो आदाया आंनि एनालाइसिस आंनि मोनदांनायावथ' बेनो गोदोनि समाव मा जायोमोन उन्दै समाव हाबा जायोबाबो गोदोनि जुगा आलदामोन टेक्न'लजिनि जुग गैयामोन हो गासिबो माने बिराद खस्थ' आरो गोदोहाय मामोन बोथिनै ओंखामखौ मोनजाबानो जायोमोन आरो मोदोमखौ ओरैनो खोबनानै दोननो मोनबानो जायोमोन गारि मथर गारि घरा गैया लामा मोजां गैया गामिनिफ्राय ओंखारामोन गोदोनि समाव हो मानो होनबा माइ गायनांगौ हर गेजेर जोङो सौबोनो मोनदों 3था जाबाथाय सिखारदो दुब दुब दाब दाब दुब दुब दाब गायहेनजों माइ सौदो माइ सौखांनानै बै स्रां जानायनि सिगां सिथ्ला सिबदो सिथ्ला सिबखांनानै आरो नोङो माबा संबावदो ओंखाम ओंख्रि जेबोथ' गैखाया नालाय बेनो ओंखामानोसै आरो बानलु बाथोनजों बेखौ जादो दुब्लियाव थांदोलाय माइ गायनो ओंखाम हैदो हालेवनायाव बेफोरबायदि आरो फैदोलाय मावनानै न'नि ओंखाम ओंख्रि संदो जादो समखौ मोना रेस्ट खालामनो आरो मोसौ दोहैदो दै दौहैदो बेफोरबायदि आरो थांफिनदो माइ गायनो फुनो ओरैबायदि मेङो नोंनाव माने गारजो साननो टाइमानो गैया दानि जुगावथ' गासिबो मेचिन जाजोब्बाय थांनाय फैनाय लामायाबो मोजां जाबाय खस्थ'आनो गैला न'आवबो आराम थानो मोनबाय प्लास्टारनि न'आव गोदोथ' हानि न'सोमोन नालाय गोबोरखिजों हाजों लगायनानै लिरनांगौमोन माने टाइमानो गैया अबसरानो गैया नोंनाव गाज्रि साननो इंराजियाव बुंनाय दंना आइडल माइन्ड इज डेभिल्स वर्कशप होननाय आरो नोंना जुदि जेबो खालामनो गैयाबा ओरैनो थायोबा सैताना नोंखौ माबा माबि बुरखायो होननाय बेफोरबायदि दानि जुगा मडार्न जाबाय गासिबो इजि रेडिमेड जानाय लोंनायाबो रेडिमेड पेकेट लाबोदो फुदुंदो जाबाय अलसिया जाबाय सि जोमखौबो नोङो आजिखालि मेचिनाव होदो आजिखालि दैबो खावनांला अट'मेटिक अभारटेंक खिनाय हासुनाय फायखाना दंसै गोदोनि समाव मा मोनो फायखानाबो गैयामोन खिनो थाखायबो गोजानाव थांनांगौमोन वासुंबारि माबा हाग्रा बारियाव थांनांगौ आरो दै गैयाबा खिया माबाया जुहुनांगौमोन ओरै आलिफ्राव गय बिफांफ्राव जों जुहुदुबोदों गोदो गय बिफां आलियाव नोंलाय माखौ लाजिनो गोदोनि समाव खिबो सुवामोनथ' बे आलियाव जुहुद्रुयोमोन बेनिफ्राय नङाबा बे गय बिफाङाव बेफोरबायदिमोन आरो गोदोनि लाइफआ बिराद माने खस्थ'मोन बेनि थाखायनो माने साननायनि टाइम गैयामोन बेफोरबायदिनि मारैहाय जोङो उदै बुंहोनो हागोन बेखौल' सानोमोन दानाथ' इजिलि टेक्न'लजि जाजोबनानै गासिबो फेसिलिटिसफोरा बारायजोब्बाय डेभेलप जाबाय आरो न'आव ओरैनो थाबाय खामानि गैला मानाय गैला ओमफ्राय माबा माबि सानसै गोसोखांसै बायनो सोरबा मिस कल सोरबा मेसेज खालामहरबाय आजिखालि फेसबुकआव इन्सटाग्रामाव मेसेजाव बाहाय नों ओरैनो थाबाय नालाय बरिं जाबाय बाहायनो गोदोनि रायलायदाव गाबोन रायलायदाव एसे निजिरलांसै दा बेफोरबायदियावनो गुबुनफोरजों खारफानाय मानाय बेफोरबायदि जाबोगासिनो दं आरो दानि जुगाव बेनि थाखायनो जोङो नेनांगौ जोंनि बै बैसोआ रंजानाय बैसो बे समाव जों रंजानांगौ बेरायनांगौ रंजानांगौ दुनियाखौ नायनांगौ होमबासो नों बुजिगोन बुजिनाय फैगोन ओमफ्राय आरो दानि जुगाव मा जाबावबाय आरो गथ'फ्राबो सासेल' खांसै नालाय सिख्ला गोरलै बायदि जाफिनसै नोङो बिमाया सिख्ला गोरलै जाफिनबाय जेला नोङो रंजानाय गेलेनाय सम बे समावनो नोङो हाबा जाबाय बिमा जाबाय मोनासै उनावहाय नोङो फिसा माबानानैसो सिख्ला गोरलै जाहैफिनबाय होमबाथ' नोङो गोसोआ आवा फावा जाबाय नालाय नोङो लुगैगोन मोजां समायना आरोबाव बेबायदि सिख्ला जाफिनबाय आरो थाखा जायफ्रा थाखा फैसा गैया बिसोरो सोरबा थाखा फैसा गोनांजों है नों माथो आंखौ जाहोनो हायासै नों आं फन बिदों फन बायनो हायाखै आइफनखौ होनो हायाखै आजिखालि आइफन गंसेनि थाखाय खारफालाङो दस्राजों बेफोरबायदि सोरबा सोरबा बै दामि ड्रेस आरो सोरबा सोरबा बै देलायनाय आरो गारियाव गाखोनो थाखाय सोरबा सोरबा नों माथो गारिखौनो गाखोहोनो हाया बिदि आरो गारियानो गैजा नोंनाव सोरबा गारिखौ लुबैनाय सोरबा बै गारि गाखोनो मोननायावनो खारफालाङो गारिया गाखोहोबाय बिदिनो एसे जाहोबाय लोंहोबाय दामि रेस्टुरेन्ट
दामि सोरबा गुवाहाटि सिटियाव बेरायनो लांबाय सोरबा सिलिगुरि सोरबा भुटानाव माबा माबि गिफ्ट बायना होबाय गोसोआ गलिबाय आरो दा बेफोरबायदियावनो खारफालांबाय माने दानि जुगा बिराद माने कमप्लिकेटेड जाबाय बेनि थाखायनो जोङो माने जेसेबां हायो जोङो नेनो हानांगौ आंनि मथेबाथ' दानि जुगाव हिनजावफ्रा एटलिस्ट 25 इयार्स जानांगौ मिनिमाम आरो हौवाफ्राथ' 30 इयार्स गोबांथार मानसिफ्रा जोंखौ बखिगासिनो दं दाबो हाबा जायाखै दाबो हाबा जायाखै नाथाय जुगा बिदि नङा नों इउर'पियान आमेरिकान कान्ट्रिसफ्राव थां जोंनि साखाथिनि हारसाफोरानो औ साखाथियावनो दङ बिसोरो उन्दै समाव सहसाव हाबा जाया जुदि उन्दै समाव हाबा जानाय मोनबा आंबो बिसिफ्रा दाहालागै आंनि महर मुस्रि मा जागौमोन आरो आं बिदि बेरायनो हागौ नामा इन्जय खालामनो हागौ नामा नायदो नोंथांमोनहाबो जुदि इन्जय खालामनो लुगैदोंबा थाब हाबा जानो नाङा लेट हाबा जा स्पेसियेलि हौवाफ्रा 30 इयार्सनि उनावसो जानांगौ 30 इयार्सनि उनाव आरो हिनजावफ्राबो मिनिमाम आंनिबा मिनिमाम खमथारबाबो 25 आरो हायोबाथ' 27 28 बिनि उननिफ्राय अब्ला नोङो प्रब्लेम जाहैला मा होनबा नोंनो माबायदि पार्टनार नांगौ नों मिथिनो हाबाय बुजिहैनो हाबाय मैच्योर नों बे 18 इयार्स 16 इयार्सआव मा सोरबा एकदम ससमा दाम गोसानि लंपेन्ट जुथा दाम गोसानि बायबाय देखायबाय स्टाइल देखायबाय ओरै सिगारेट सोबफुंबाय वाव भेरि हेन्डसाम भेरि स्टाइलिश गोसोआ गैला खानाय जांलाब जुंथाब ओरै मुदाय बेफोरबायदि आरो ओरै थांखु नानाय नुबाय ओरै सिगारेट सोबनाय नुबाय हिटथारसै आरो बेफोरबायदि समाव सिख्लाफ्रा बेफोरबायदिखौ बे समाव माने बे महरखौ नायनोसै महरखौ नायबाय नोंनि बै देखायनाय स्टाइलखौ नायबाय बे देखायनाय स्टाइलजोंनो नाथाय बिदियावनो गाब्र'नाय दङ गोबां गाब्र'बाय जेला बैसो जाहैबाय आयै आं रं मानसिजों हाबा जाफ्लांबाय 25 जानायनि उनावनो आलादा नों बुजिबाय आंनो बेबायदि हौवाया सोलिनाय नङा होननानै बिदि आरो ओंखायनो एसे बैसोखौ थांहोनानै बुजिनो हानायनि उनावसो जुलिखौ जायोबा माने साबसिन होननानै आं सानो आरो सैथो खोथा आं जोबनायाव मोनसे कुइसन बाव सिख्ला मानसियानो बोराय हौवाजों गोबां जोंनि बर' समाजाव सोरबा सासेयाल' नङा गोबां ससियेल मिडियायावबो गोबां जादों आरो सिङावबो गोबां सिख्ला मानसियानो बोराय हौवाजों लाइन मारियो बा बिसोरजोंनो हाबा जानो थाङो नोंथाङा बेफोरनि सायाव मा बुंनो सानो सिख्ला मानसिया दा जोंनियाव गोबां दावराव जाबाय सोरबा सासे सानैल' नङा गोबां गिदिर मानसिजों दावराव जादों बेबो फिसा मानसिजों नङा सोरबायाथ' थाखाबो गोबां होनो गोनां जादों सोरबा सिख्ला मानसिया 6-7 बोसोर आगोलावबो बेफोरबायदि गोबां दावराव जादों हौवाया माने बिराद माबा जेबो सिनायजानाय आरो सिख्लायाबो बायबांला माबायाव ओंखारो बेफोरबायदिनो बिसोर माने थाखाबो होनो गोनां जादों सिख्लानो माखासे जाहैबाय माखासे ना धान्दायानो आलदा जेनेबा माखासे सिख्लाफोरना धान्दायानो आलदा माने फैसा लुथिनांगौ बे बिजनेस आरो माखासे सिख्लानि ओमफ्राय माखासेनि खेथ्रआव आं बुंनो सानो जोंनि सेंग्राफ्रा बर' हौवाफ्रा माने थाखा खामायनायाव गैथ'वा दासिमबो आं सिगांनि भिडिअ'आवबो बुंदों जों माने साख्रि मोनाखै होननानै उन्दुनानै थायो खस्थ' खालामा दा बेफोरबायदिनि दारैबो मानो होनबा हिनजावफ्राथ' लुगैयोना गारियाव गाखोनो लुगैयो बेरायनो लुगैयो दामि रेस्टुरेन्टआव जानो लुगैयो गुवाहाटि बेरायनो लुगैयो शिलं बेरायनो लुगैयो सिलिगुरि भुटान बेफोरबायदि बेरायनो लुगैयो गवायाव थांनो लुगैयो मुम्बाइ नाथाय जोंनि बर' सेंग्राफोरनाव थाखा गैया गिदिंहोनो हाया लांनो हाया मानि थाखाय जाहोनानो जाहैबाय जों न'आव उन्दुनानै थानानै थाखाया बोरै फैनांगौ मालाय गुबुन हारिया खस्थ' खालामगासिनो दं मैगं फायखारि खालामनानैबाबो गय फायखारि खालामनानैबाबो खामायदों फैसा बा मेकानिक्स खालामनानै खामानि मावनानै पान दखान बिरि सिगारेट होनानैबाबो रेस्टुरेन्ट दखान सालायनानै फैसा खामायदों फैसा दं नालाय बिस्रा मालाय खमथा दं मालाय ओमफ्राय जोंना बे बर' सिख्लाफ्राबो बेरायनो लुगैयो जोंनि बर' सिख्लाफ्राथ' बर' सेंग्राफ्राथ' लांनो हायासै नालाय मालाय बिसोर हेल' बेरायफानो नामा नै आंनाव गारि दं उमाव थांनो नामा आं बिदि खामानि मावो बिदि नै फैसा दं जाहोगोन लोंहोगोन नै गिफ्ट हरगोन मबाइल रिसार्ज खालामना हरगोन ड्रेस बायना होगोन बेंक बेलेन्स देखायगोन अबभियासलि थांखागोन ना दा बेबायदि जानानै दं आरो दाया जोंनि बर' सेंग्राफोरनिबो दाय जोङो थाखा खामायनो सोलोंनांसिगोन आरो थाखा थाबासो आजिखालि थाखासो बयबो कमफर्टेबल लाइफखौ लुगैयोना मोजाङै थानो लुगैयो मोजाङै जानो गाननो जोमनो दा ओंखायनो माखासे दाया जोंनि बर' सेंग्राफोरनावबो दं जोङो बे सिख्लाफोरखौल' बुंबाय जानाय नङा बे आरो ओमफ्राय आङो आरो मोनसे बुंनो सानबावो जोंनि बर' सिख्लाफोरखौबो जोङो डिपेन्डेड जानो नाङा मालायनि खामानियाव मालायनि खामायनायखौल' जानो होननानै नेनानै थानो नाङा आङो आंनि बै सिगांनि भिडिअ'आवबो खिन्थादोंमोन जोंनि बर'फ्रा मा फरायबाय टारगेटआनो मा ओइ माहाजोननि फिसालाखौ फासायनानै हाबा लानांगौ
बा साख्रि आवला फिसायखौ फासायनानै हाबा लानांगौ बेल' माने जोंनि सिख्लाफोरनाव साननाय गैया आंबो माने सासे गिदिर साख्रि मावगोन हो आंबो मोनसे बिजनेस मावगोन आं माने मालायनाव डिपेन्डेड खालामनो गोसो गैया आंनि न'खरखौ आङो गोरा खालामगोन बेफोरबायदि साननाय गैया दा बेनि थाखाय हिनजावफ्राबो बेफोरबायदि मेन्टेलिटिया फैनांसिगौ आरो जोंनाव माने आं बे नङाखि माने दा रावबो साख्रि गैया होनबानो हाबा जानो नागिरा जोंफोरजोंनो जेनेबा गोबांथार मानसिया सोङो मा मावो साख्रि दंना गैया बेसेबां खामायो बेखौसो सोंगोरो हो बुजिबायना दुनिया थाङै थुङै बाहाय फैफिनो आरो ओंखायनो जोङो इम्परटेन्ट होनांगोन फैसा खामायनायाव आरो दा बेसो आरो बुजिबायना आं आसा खालामबाय जायफ्रा बुजिनो गोरों बुजिबाय दा बेनि थाखायनो जोङो बुजिनांगोन प्रब्लेमा बबेहाय प्रब्लेमा जोंनि हौवानावबो दं हिनजावनावबो दं हौवाफ्रा अलसिया उन्दुनानै थायो साख्रिल' नागिरो मालाय हाबा जाखानायफोरा खामायबाय सोरबा सोरबा औ ओमफ्राय माखासे हिनजावफ्राबो जोंनाव नेनानै थायो आरामै जानो दलदनो न'आव थानानै बे सिन'र पाउडार फुननानै मालायनि सायाव दामि दामि ड्रेस गाननो लुगैयो हो बिदिनो एक्सपेन्सिभ रेस्टुरेन्टफ्राव थांनानै जानाय लोंनाय जानो लुगैयो हिनजावफ्राबो साननांसिगोन आंनो खामायगोन आंनो दामिनि ड्रेस गाननानै बायगोन आं बेरायहैगोन शिलं गुवाहाटि गवा थाइलेण्ड आंनि फैसाजों मालायनि फैसाजों नङा इजि मानिजों नङा बे थांबाय हरसेयावनो 50,000 1 लाख बिदि लानानै नङा दे खस्थ' खालामनानै बेरायनो जानो लोंनो देखायनो नाजा खस्थ' बे इजि मानि नङा हरसे थांबाय 50,000 बा 1 लाख मोनबाय बिदि नङा बयहाबो माने अपिनियन दं मोनसे गाव गावनि बिजिरनाय बा साननाय बे आरो बे आंनि अपिनियन नोंथांमोना साननाङा आं मा बुंदों बे 100% कारेक्ट जास्ट वी हैव ए राइट एक्सप्रेसन खालामनो थाखाय गाव साननाय बे आंनि साननायसो आरो अब्ला गोजोनथोंसै आंनि साइडनिफ्राय खुलुमबाय जय हिन्द